दिनै बिजाथिलाइ बोखांनानै लाफिननायनि जोबथा सानमोन आरो 20 नं बिजनि बिधानसभा बियाबाव साब्रै बिजाथिफोरा बिजाथिलाइखौ बोखांना लाफिनबाय। 20 नं बिजनि बिधानसभा बियाबाव गासै 17 बिजाथिफोरा बिजाथिलाइखौ गथायदोंमोन आरो 17 नि मादाव साब्रै उदां बिजाथिफोरा गावसोरनि बिजाथिलाइखौ बोखांनानै लाफिनो। फारियै बोखांना लाफिननाय बिजाथिफोरनि मुङा जादों मुस्रिमा महिनी बसुमतारी आरो बिनिमय बसुमतारी, आबु तालेब सिकदार आरो आबुल आमिन शेख बिथांमोना दायो बिजनि बिधानसभा बियाबाव 13 बिजाथिफोरा बादायगोन बिसायख'थियाव। फारसेथिं चिरां जिल्लानि 19 नं सिडली बिधानसभा बियाबाव साब्रै बिजाथिफोरनि गेजेराव जागोन बिसायख'थि दावहा। बिपिएफनि बिजाथि पानिराम ब्रह्म, इउपिपिएलनि बिजाथि रनजित बसुमतारी आरो कंग्रेसनि बिजाथि मथिलाल नार्जारी आरो भिपिआइनिफ्राय बिनिमा ब्रह्मनि गेजेराव दावहा आरो बिजाथिलाइ बोखांना लानायनि दिनै जोबथा सान आरो बिजनि बियाबाव साब्रै बिजाथिलाइ बोखांदों आरो बिजनियाव 17 नमिनेशन लाइ गथायदोंमोन। साब्रै उदां बिजाथिया बिजाथिलाइ बोखांनानै लाफिनबाय। महिनी बसुमतारी, बिनिमय बसुमतारी आरो आबु तालेब सिकदार, आबुल आमेन शेखआबो बोखांनानै लाबाय बिजाथिलाइ। 13 बिजाथिया बादायगोन बिजनियाव। सिडली बियाबाव साब्रै बिजाथिनि दावहा। बिपिएफनि बिजाथि पानिराम ब्रह्म आरो इउपिपिएलनि बिजाथि रनजित बसुमतारी, कंग्रेसनि बिजाथि मथिलाल नार्जारी आरो भिपिआइनिफ्राय बिनिमा ब्रह्मनि गेजेराव जागोन दावहा।